एम्बुनि हाबा बोथोरजों लोब्बा लाखिनानै लोगोसेनो आबै आजौमोननि परम्परा एबा गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोनाय बायदि थांनाय 5 बैसाग खालारखालि क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि हालामनि दाङापारायाव थानाय बिमा गंगा मन्दिराव एम्बुनि हाबाखौ गाजा गोमजायै खुंफुंलाङो। खौरांगिरिनि मोगा-मोगिनि गेजेरजों मोनथिनो मोननाय बायदिब्ला बैसुमुथि बिखायाव बुहुमनि बिखायाव थांनानै थानाय बिफां-लाइफां, जिब-जुनार, सुबुं माहारिखौ गोग्गोयै खांनो दै अखानि गोनांथि जायो। बैनि थाखायनो एम्बुखौ हाबा होनानै एम्बुफोरा फिसा-फिसौ खाङो आरो जाउनाव एम्बुनि गाबनायजों आरज खालामनायाव आफा आनान गसाइया बुहुम बिखायाव अखा हाहोयो होननानै मोनथिनो मोनो। लोगोआथ' दंबावो बैसागुआव दंबावोमोन लोगोआ अब्लाबो जों दा लोगोनि सिगाङाव हमग्रोनाय जाबाय।